हेलौ लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव बयनिसिमबो गिबियावनो बरायहरनाय थाबाय। आं दायो थांनो ओंखारदों, टाउनाव थांनो नागिरदों आङो। टाउनाव एटिएमआव थांगोन आङो। एटिएमआव फैसा एसे बर'नो थाखाय थांगासिनो दं आङो। खाथियाव गैया, बै नैबे मेन लामायाव, नैबे लामाजोंबो बास फैयो, नाथाय दा फैयाखै बे बासआ। बेजों बिराद खम फैयो। बैयाव मेन रड दङ, बेयाव माने तिनालि जायो, बेयाव नेहैनो आङो। बेयाव दानो दसे नेबानो फैगोन, बारा गोबाव नेलायनाङा। नैबे लामायावबा बिराद गोबाव नेनांगौ। आं दा थांगासिनो दङ। थांनानै आं दा जेराव ओंखारहैगोन बेनि लकेसनखौ आङो दसे दिन्थिनोसै। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। बिदिबा आङो स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ।